नै लोगोफोर फुंनि ओंखाम जानाय दिनै फार्स्ट टाइम एम्बु बेदर नै बेबो गोरान लायबावसो मैया समबारमोन नालाय मोनजाया दिनै मंगलबार फोरानबाय नै आधा खाजा फोरानबाय बाहाराव न' सिङावथ' सोनो मोना नालाय गेब्लेजोब्बाय नै टेस्टि ओमफ्राय नै बियो अलदर बिलाइजों मैथाजों आं दाख्लै अलदर लायनाया नै बिदि दंफैजोबो गिदिर गिदिरनो दानिया जागासिनो दं नै सासेयाबो जाखांबाय मालाय नै बेहा देवथिं थांसिगोन आंहाबो जानोसै दा नै न'नि माइरंजों लकेल हाजोनि हाग्रानि मैगंजों नै बेयो लामानि हाग्रानि एम्बुजों जेबो देलायनो मोनाखै दाबो बिबोनो खामानि मावनानै होबाय बायनानै आंबो क्रिमबो गैया पाउडारबो गैया दाबो Harau gande. आं बिराद गोथाव मोनो एम्बु बेदरखौ लोगोफोर फोराननाया बांद्राय थावा एकदम थाजा जानो मोनो गोथावनो अखा हाबाबो थास' हादों नै आंहा रायलायदो बालदों जेखाइ बाफैदों नै लोगोफोर सेलायलायनाय जेखायानो मोजां गैया खोमा माथो एथ' गेसे माबा गुबुं जेखायालाय सासे फैखांबाय नै बेखौ रावबो फसायाखै गिदिरखायनो दे बर'लाय जेखाया बे गुबुं ना गेसें मादो गासिबो गेसें गोजा बै नों लानाया एसे गुबुं दाङायै ना आंनो हरदो देनाय नैबे मोनसेयालाय माबायदि ओइथा किरकम र' बैखौ लायनांगोन नैबे बे माबायदि ओइथा देथ' ओइथा ओइथा देथ' जाबाय लाबोबाय आं नै जेखाइखौ 400 लाथारबाय जि दाम होनखायो थाइसेबो खमाया लोगोफोर 400 थाखानि लाना फैबाय आं ओमफ्राय आरो दा सोरबा सोङैबावदोंमोन खबाइखौनो 150 होनलायबायनो जेखाइखौनो 450 गाहाम होनलायबायनो मानसिफोरखौ जेखाया जोबनोसैबा ओमफ्राय मानसि बिसोरो दाम खम होनो बिसोरो होनदो दे हाय लोगोफोर नै साबजाय खादों बे फाथिङा नै हाय गोबोर ओमफ्राय
Abo buat nang pilih dong. Mana? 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 Mana tu? Mana? Mana? Coba. Ayo, thằng kia. Mới gắng lâu này. Anh thằng